बे प्रमोद बर'आ जाम्बासो बे जेबो गैला बे सेस बे प्रमोद बर'आ जुदि थिगैनो दङब्ला मैयानि बे दरं अदालगुरियाव मानो गावनि सापर्टारखौ बिजेपिनो भट होआबाला मानो नांगोलाव थुआबोलाय बेसेबांसो भट मोनगोन नोंथांमोना जोङो 7.5 लाख भट मोनगोन दरं अदालगुरियाव सीएम सारा दिनै बिथाङा बुंदों फैगोनब्रा नांगोलखौ बुंसो जायो होननानै बुंदों बिथाङा बे जेबो नङा बेफोर जेबो नङा बेफोर जाहैबाय नाटक ड्रामा मानासावल' फैया बेना प्रग्रामा दं बिजनियावबो दं क'क्राझारावबो दं गसाइगावबो दङ बिजनियावबो दङ सालबारियावबो दङ बिदिनो मोनब्रै मोनबा दङ निर्बाचन इलेक्सन चिफ मिनिस्टारबो फैगोन सोरबा मन्थ्रिबो फैगोन सोरबा एमपिबो फैगोन बे गाव केम्पिं खालामदों देरहालाङोबा माबायदि खामानि मावगोन मा थांखिया सार देरहालाङोबा जों दाथ' एमपि देरहालांबालाय बेनोसै जोंहा प्रतिश्रुति होनाय दंखायो बिटिसि सरकार फैनांगौ बिटिसि सरकार फैखांनायनि उनाव जोंहा इस्टाराव होखानाय दङ बे इस्टार मथे जों खामानि मावगोन प्रमोद बर'आ जाम्बासो बे जेबो गैला बे सेस बे प्रमोद बर'आ जुदि थिगैनो दङब्ला मैयानि बे दरं अदालगुरियाव मानो गावनि सापर्टारखौ बिजेपिनो भट होआबाला मानो नांगोलाव थुआबोलाय बेसेबांसो भट मोनगोन नोंथांमोना जोङो 7.5 लाख भट मोनगोन दरं अदालगुरियाव सीएम सारा दिनै बिथाङा बुंदों फैगोनब्रा नांगोलखौ बुंसो जायो होननानै बुंदों बिथाङा जेबो नङा बेफोर जाहैबाय नाटक ड्रामा बिजेपिनि मानसिया गासिबो सिङाव नांगोलाव भट होजोबगोन मुसलपुर जिल्ला हिसाबै 4টা ব্লক কমিটিত আমার যেটো নির্বাচনী সভা এটো খুব সাকসেস ভালকে সাকসেস হয়ে গেল মততে আমি কব পাৰো যে 1 নম্বৰ কোকৰাঝাৰ লোকসভা হিসাবে আমার কাম্পা বৰগিয়াৰী জিকাটো 100% কাটা এটোতো জিকিবই আমি কোকৰাঝাৰটো কোনো শক্তিয়ে ৰাখিব নোৱাৰে আমাৰ কাম্পা বৰগিয়াৰী আমি জিকিম 100% আৰু দৰং ওদালগুৰি ক্ষেত্ৰতো বিৰাট ফাইনাল ভাল ৰিজাল্ট আহিল মততে আমি জিকিম দুটা সমষ্টিত আমি জিকিম মূল প্ৰতিদ্বন্দ্বিতা নাই কোকৰাঝাৰ লোকসভাৰ মূল প্ৰতিদ্বন্দ্বিতা নাই আমাৰ লগত কন্টেস্ট কৰিব পৰা কোনো দল নাই আৰু নহবই আমি দৰং ওদালগুৰিৰ বিজেপি আৰু কংগ্ৰেছক হাৰাই পেলাই আহিছে আমাক কোকৰাঝাৰতো এনেকুৱা টিম লাগিছিল তেতিয়া অলপ ভাল হলে হয় কিন্তু টিমে নাই আমাৰ লগত যুঁজ দিব